कुजिया दैनि गेजेराव बेफोरबायदि दालां बानायदोंमोन। दालां माने माबेजों दै फैग्रा बानायदोंमोन आरो ओमफ्राय दा बायजोब्बाय बोरै बेफोरबायदि बायबाय आरो अबस्थायानो गैला। दैया जे बेखौ सिफायनानै नै बैबायदि माबायदि सिफायनानै सेस खुरखालांजोबबावबाय दैया आरो ओरैबायदि माने नै बेफोरबायदि बानायदोंमोन ओमफ्राय दा फुरा डेमेज नै बेन्ड जाजोब्बाय गेटआ। नैबे गेटआ जाबाय दै मबाइलाव बांद्राय मोजाङै सिनायाखै गोजौ गाहाय जाबाय ओमफ्राय नैबेबायदि गोग्लैला जोबनानै दं आरोना। ओरैबायदि मा होनो लोगोफोर नायनानै ला नै फुरा बालाबारि आरो बियो ओरैबायदि फुरा थानोलाय बरिया जायगाफ्रा एकदम सलिड। ओमफ्राय बेबायदि जाबाय आरो माने दैबाना जानानै बेबायदि जादों आरो बेखौ इन्जिनियारनि प्रब्लेम होननांगौ ना मा होननांगौ ना सिमेन्टनि ना मा होननांगौ बेखौ बुंजोबनो हाला। माने बियो दायो दैखौनो हमनांसिगोन दैनि थाखाय जादों बेबायदि आरो नङा होमबा लोगोफोर। थ'दो बिदिब्ला नायलांबाय था।